आं मोजां रुनियाल देबबर्मा काइटननि मुङै सोमायथाङै साजावो आं भारत एलेमबागनि बिसिंथि खाजाक केरंनो हयतो गुबै तै खरक बमै साजावो आं भारतनि फान कप्लाय तै कथालाय मुंनो नायकलै तनुनाय आं त्रिपुरा ट्राइबल एरियास अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउंसिलनि चारिपां आदं अक्रानि सामुंनो जतनि बागैनो तांनाय भारतनि एलेमबाग तै केरंनि बिसिंथि गिरिमा कोरै क्लाय एबा बाक्सानो चाजाकमा एबा चाजागिया खलाय एबा केबो खरकसा बाय गोदालै एबा हुइजागै सामुं तांलाक आनि थानि याफारजाक हांकर ककचाप नकनि चारिफां आदं अक्रानि बारजानो नांगुई नांयावै केबोनि बोखाक फुनुगै एबा हुइजागै सामुं तांलाक हामबाय जतन।